दिनै आं नोंथांमोन बयबो आंनि न'आव सफैनानै आंनि बुंनांगौ फरायसालियाव बुंनो होदों। आंनि बुंनांगौ बाथ्रायानो जे दाखालि साननैसो आगोल प्रमद बर' मानगोनां सिट बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों, गोबां बाथ्रा सिखारदों। इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स ओंखारदों, मानो बिदि बुंखो माखो बेखौ सिखारदों। बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैफोर बे बाथ्रा बुंबाय, आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसिनि आं जे बाथ्राखौ बुंनाङा बेखौ बुंदों। जुदिও आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङामोन, मानोना जों एलायन्सआव दं आरो बे बाथ्राखौ आबाद खालामनो नाङा। बेनि थाखाय आंहा दाय जादों, आं दायखौ गनायनानै लाबाय, आंना भुल जादों आरो आं क्षमा बिदों। जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व दुखु मोनसे गोसोआव आं आघात होबाय, बिथांमोना क्षमा होथों। आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया। बिनि रोंनाय, बिनि गियान, आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुङो, बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिकफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया, बेखौ आं बुंदों। नाथाय आङो खावलायदोंसो बिथांनि गियान जे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जोबनांगौ, जों खौसे जानांगौ, खामानि मावनांगौ, बिटिसिजों जौगाखांनो खामानि मावनांगौ। आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय बेनिफ्राय बिदि जानो नांला, मानोना मानसिया बहुत जायो। आं बारा बुंफ्लांबाय हयथ', बेखौ निमाहा होथोंसै। आरो इयुनाव जों सान्थि थांना थानांगोन, जौगाखांनांगोन। प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों, खामानि मावनो हाथों, आं बेखौ आसा खालामो आरो बिथांनिफ्राय अरायबो गुड उइसेस थायो। आरो जेरैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान, बिथांनि मावनाय स्टाइल, बयबो जाथिखौ लानो खामानि मावनो नागिरो, बयबो हारिखौ लानो खामानि मावनो नागिरो। आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों। बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बिसोर फैनाय नङामोन। मोनसे इस्युनि सायावनो बड'लेण्ड इस्युनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै, बिजेपि सरकार खालामदों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानाय बेखौ जादों, दस्रा सरकारा बेखौ बानायनो हायामोन मोनसे इस्युनि सायाव। दा बेखौ जों नायनांगोन, जोंहा दा जेबो इस्यु गैया बर' हिसाबै, बड'लेण्ड इस्यु गैया, जेबो इस्यु गैया, जोंहा मा जौगाखांनाय इस्यु। दा जौगाखांनाय जों सरकारजों थानो खामानि मावनांगोन। दा दायो नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों, बिपिएलखौ गाज्रि मोननो हमदों। दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ, बिसोर ज' जानो नागिरदों, ज' जानोबो हायोना हाया। जों बिजेपि थानाय खामानि मावदों, जों बिजेपि थानाय खामानि मावदों। जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंनि सिन्थाखौ जोङो बरायगोन, बिथांमोननि नाजानायखौ जों बरायगोन। जोङो आगुमानि बे ज' जानाय खामानियाव जोङो सहाय खालामगोन, जाहाथे जों जौगाखांनो हायो। आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावजोबनायखौ जों लुबैदों। आरो जोंहा गोबां समयसाफोर दं, बे समयसाफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं। बेखौ मावनांगौ। दिनै बिश्वजित दैमारि आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो, बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड। मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया, बेखौ आदिसो बुंदों। खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जि मावदों, बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन, गोजौ थाखोनि लिडार। एबसुआव जयेन्ट सेक्रेटारिखौ थांदों बे, उनाव जोंनो एबसुआवखि एमएलए खालामहरदों। एमएलए खालामहरनायाव बिदि समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावफादों। बिएलटिनिबो खामानि मावदों, एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों, गासै मावनानै मावफादों। खुनुदिन जाथिखौ फाननाय, जाथिनि हेंथायै खामानि मावनाय बिथाङा हयथ' बिदि सुबिदा मोनाखै। सुबिदा मोनोब्ला जों मोनो। आफादगिरि बे आफादनि आफादगिरि बा गाहाय नेहाथारि बिसोर सुबिदा मोनगोन होनबा, गाहाय लेभेलाव वार्कआवथ' बिसोर खोथाथ' रुजुवा। दा बिनि खोथा रुजुवामोन आरो बुंनोबो मावनोबो खालामोन, जाय माने सुबिदा मोनाखैमोन। ओंखायनो बिथांनि सायाव बे गाज्रि खोथा बुंनायखौ आं खावलायो, मिथिया हसिया बाथ्रा बुंनो। दिनै जोंनि गेजेराव गोबां लिडारफोर दं। रबिराम ब्रह्म बिथाङा दिनै एबसुनि सेक्रेटारि, बेसेबां खस्थ' खालामदों, शिक्षित मानसिमोन बिथाङा एमए पास बै समाव न' बां गासै खारायखाय थाखाय दिनै गोदाव सोराव।
बिथांमोना सोरबा गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात होयो सानसुमा फुंफोर बैसोआवथ' गोदो बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दा बिथांमोनखौ गाज्रि होनोब्ला जोंनि गोसोआव आघात मोनो नाथाय बेबायदि मानसिखौ दा एसे माबा बुंबावफ्लांबानो जोंनि बे गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा जानला मोनला ससियेल मिडियाआव खोथा बुङो दा बेखौ बुंनो आं खावलायो दा जोंनि गेजेराव दिनै जेनेबा आंजों जा मानगोनां शिबजों एसे एनै खोथा दान्थेलायबाय बा आबौ बाथ्रा बुंफ्लांबाय बेखौ लानानै गोबां खोथा बुंदों जोलैनि हेंथा बायदिसिना आंथ' जों जोलैनि हेंथा मावनायाव सुबिदा मोनाखै एबसुआव एथ' गोजौ थायाखै जों गेजेरनि खामानियावब्ला जों वार्कारसो आरो आंथ' कन्टेन्ट प्रेस मिट बायदिसिना प्रेसआव कन्टेन्ट प्रेसआ गोलैयाखै खामानि मावदों मावग्रा आं भुवानसियासो खामानि मावदों दिनै जोंखौ बिदि होनोब्ला बुंथाव बुंनायाथ' खोथा गैया जुक्ति गोनां प्रुफ देखायनांगौ दा जाथिनि थाखाय मावदों दा नै जों नुदों जे एकमात्र दिनै माबा नांगौआ बिजेपि सरकार दं दा मानोना बेखौ जों बिटिसिसो मावनो हाया बिटिसिआ बोसोरै 800 कोटि थाखा मोनो 800 कोटि थाखा मावनो हागोन गोदोबो बिदिनो मोनदों मा मावनो हादों डेभेलपमेन्ट मावनो हागोन नंगौ खिन्थु खयथा जिनिसखौ मावनो हानाय नङा ओंखायनो बेखौ लाबोनो थाखाय जोङो जाथिनि जोंनि बे बिटिसिनि जौगाथायनि थाखाय खालामनो थाखाय जोङो बिजेपिआव थादों आरो जों बिदिनो थालांबाय थागोन दिनै आंखौ इएमनिफ्राय दानख'दों आं गोसो बायाखै आं गाज्रि मोनाखै नियम मथे एक्सन लादों आं धन्यबाद होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों बेखिनियाव आङो बेबायदि खोथा बुंफ्लांनायफोरखौ जे साजा होदों नङाब्ला आं खिजाया बारा बाथ्रा बुंफ्लांगौमोन खोमा बे समाव आंखौ चेक खालामबाय आंनि बुंनायखौ आं हमथाना लाखिबाय आं बिनि थाखाय बिथांखौ धन्यबाद होदों जाहाथे आरो आं बिनिफ्राय बेबायदि आरो बारा बुंबावनाङा बेखौ आंखौ चेक खालामनो थाखाय बिथांखौ धन्यबादसो होदों इयुनाव आं बिदि बुंला जेसेबां जोङो एलायन्स पार्टनारशिपआव थायो आं बुंनाय नङा आरो धन्यबादजों लोगोसे निमाहा बिदों बिथांमोनखौ निमाहा होथों बे मानसिफोरनि बांसावनायसो बिश्वजित दैमारियाबो चिफ जानो होननानै लुबैयाखै दा बिटिसि जौगाखांनो लुबैदों दा नुबाय प्रमद बर'आबो जेनेबा हारसिं हाहां जाबाय हाग्रामाबो हाबोआखिसै दा गेजेराव सोर दं सरखाराव थानाय मावनांसिगोन मानसिफ्रा हजोंखौ होबथायो हमथायो खामानि मावबा माहोआ खामानि मावनायथ' खोथा गैया थाखा फैसा जै दं जालांबाय थादों थेवब्लाबो मावनो हायाखै जोंनि गेजेराव माखासे खोथा थाहैबाय जायफोर मावबोआखै जायफोर एसे एनै हेंथादों गावबा गाव सारखौ खामानि मावनायथ' सोरबा हेंथा होदों बिथाङा मावनो गोसो बिथांनि गुन गियानखौ नायोब्ला जथेस्थ' मावनो गोसो बिथाङा जि मिशन लादों बेखौ मावनो गोसो दा बेखौ मावनो गोसोबा मावनो हायाखै हयथ' माबा मोनसे दं बेहाय दा बेफोरखौ नुनानै जोङो आरो मा खालामो ओंखायनो जों सानबाय बिजेपिआव थानानै नायनोसै एसे नायनानै जों बेनिफ्रायनो मा नांगौ बोरै डेभेलप खालामनांगौ बे जिनिसखौ लाबोनानै खामानि मावनो जों नागिरदों आरो दिनै नुबाय बे बिजेपि सरकारानो हिमन्त बिश्व जोंनि गासै समस्याखौ समाधान खालामदों समस्या माने बिथाङा समाधान खालामदों मोनसे बड'लेण्ड इस्युनि सायाव खेबनै सुक्ति खालामनो सोरदों बे बिजेपिआसो खालामदों नङा नङाबा आगोलाव 1993 बिएसि सुक्ति खालामदों बेवहाय कंग्रेसआ खालामदों पावार गैया जायनि थाखाय मानगोनां सानसुमा फुंखा बैसोमुथिया जेब्लाबो बे बिएसिखौ गारना खानांदों बेनिफ्राय नुबाय बिजेपि सरकारनिफ्राय मानगोनां अटल बिहारी वाजपेयी प्राइम मिनिस्टार मानगोनां एल.के. आडवाणी हम मिनिस्टार बिथांमोना सिन्था खालामनाय बिटिसि सुक्ति खालामबाय 2003 आव बिटिसि सुक्ति खालामनायजोंसो जोंना जौगाखांगोन होमबा जौगाखांनो बिराद जौगाखांबाय दा नोंगौ माखासे मानसिया थाबबाय एनडिएबि थाबबाय एबसुआ थाबबाय दा बेखौ बोरै लाबोनो बेखौ लाबोनो सान्थिया जानाय नङा ओंखायनो बेखौबो आरो मोनसे इस्युनि सायावनो खेबनै सुक्ति खालामबाय सोर खालामबाय बिजेपि सरकार दा ओंखायनो जों लुबैदों माथो जों उपाय गैया जों बिजेपिआनो जुदि माबा मोनसे मावना होनो नामा माबा मोनसे हायो नामा जों बेखौ नाजानो थाखाय जों बे बिजेपिआव दं आरो फैगौ इलेक्सनाव जोंहा मानगोनां मुख्यमन्त्रिया आलदा गेलेनो नागिरबाय जों बेखौ खामानि मावबाय थादों आरो बेवहाय जोंहा बर'नि फारसे जेबो गाज्रि साननाय गैया बिटिसिआ गाज्रि साननाय गैया प्रमद बर' फारसेबो गाज्रि साननाय गैया हाग्रामानि फारसेबो गाज्रि साननाय गैया बिथांमोना जा मावदों मावलांबाय थागोन खिन्थु मावनायनि फारागथिया थाबाय बिदिनो बोरै मावनांगौ गावबा गाव इस्सा मथे मावलांगोन आरो